खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्ला सिडली चिरां सार्कलनि बेंखनाव थानाय लोगोसे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव थानाय बिटिआर लेन्ड 8 बिघा हाखौ क्रिकेट स्टेडियाम बानायनायनि नामाव सापागुरि महिला मिलन ज्योति समबाय समितिनि हाखौ सेनो नाजानायखौ बिथा खालामनानै आइजोफोरा दिनै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि साखाथियाव थानाय 1 नं सापागुरि गामियाव थानाय मिलन ज्योति समबाय समितिनि हाखौ माब्लाबाबो क्रिकेट स्टेडियामनो हगारनो हाया होननानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों आइजोफोरा। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जरहाट मेडिकेल कलेजाव MBBS फरायफुबाय थानाय स्नेहा बसुमतारीनो नोगोद 1.5 लाख रांनि अनसुंथाइ होदों। मख'जाथावदि गोबां लाइमोनफोरखौ दासान्दि BPF सोरखारनि खुंथाया गोबांथार मदद होबाय थानायखौ नुनो मोनदों, जेराव सोरनोबा 2 लाख रां, सोरनोबा 1 लाख रां, सोरनोबा 1.5 लाख रां होनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो दिनै BPFनि लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर'जों लोगोसे कासम बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा MBBS फरायफुबाय थानाय स्नेहा बसुमतारीनो नोगोद 1.5 लाख रां अनसुंथाइ होदों। आगसु, आसु, आक्रासु आरो एबसुनि जथायै गोख्रों खुद्रिसारदों। फोरोंगिरिफोरखौ सेन्सासनि खामानियाव बाहायनायनि हेंथायै सान्थिपुर फरायसालिनि फरायसाफोरा खुद्रिसारदों। फरायसालियाव रेगुलार क्लास खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। गोबां फरायसाफोरा गाव गावनि क्लास दोनथ'ना खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बेराफारसेथिं फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। सोरखारा जुदि जेंनानि सायाव जेबो थांखि लायाब्ला गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होदों। आगसु, आसु, आक्रासु आरो एबसुआ ओरैहाय खुंग्रिं फरायसालियावबो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लायो। फरायसाफोरनि गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, 3 जोनोम जागोदान गथ'साफोरनि जिउ खहा। महाराष्ट्रनि अमरावती जिल्ला आइजो देहा फाहामसालिनि स्पेशेल निअनेटल केयार इउनिट थामहिनबा NICU आव दिनै फुङाव अर खामनायनि जाहोनाव 3 जोनोम जागोदान गथ'साफ्रा जिउ गोमायो। फुंनि 3:30 रिंगासो समाव NICU आव अर जोंखाङो। अर नांनाय समावनो 9 गथ'साफोरखौ NICU आव फाहामथाय होगासिनो दंमोन। डिउटियाव थानाय आइजो मावथिफोरा अरखौ खोमोरनो नाजायो, नाथाय अर जोंब्लावनाया गोख्रैयैनो वार्डआव गोसारदोंमोन। बे अर खोमोरनायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा हान्जा आरो पुलिसनि हान्जाया देहा फाहामसालियाव सौहैयो। गोबां घन्टा नाजानायनि उनावसो अरखौ खोमोरनो हायो। देहा फाहामसालिनि मावथिफोरा NICU निफ्राय 6 गथ'साफोरखौ बोखांनो हायो, नाथाय बे जाथायाव 3 जोनोम जागोदान गथ'साफोरा गाज्रियै खामनायनि जाहोनाव गोब्राबै खामनायनि जाहोनाव जिउ गोमायो होनना देहा फाहामसालिनि बिबानगिरिफ्रा फोरमायदों। अर खामनायनि जाथाया देहा फाहामसालिनि मावफारिया आरो बेरामिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों। अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बिबानगिरिफ्राबो अर खामनायनि जाहोनखौ नायबिजिरनायखौ जागायदों। सानजा इम्फल ओनसोलाव RPF एबा PLA केडारखौ हाथियार आरो गुलि बारुदजों लोगोसे हमनाय जादों। समबारखालि इम्फल सानजा जिल्लानि इरिलबां पुलिस थानानि सिङाव थानाय कियामगे वां लेकायाव CDO काकसिंनि गेजेरजों संदाननाय समाव होबथाजानाय RPF एबा PLA नि सासे सांग्रां केडारखौ हमनो हायो। रैखाथि हान्जानिफ्राय गंसे AK राइफल, गंसे SMG कार्बाइन, मोन 9 मेगजिन आरो गुबुन गुबुन कैलिबरनि 737 राउन्ड गुलि बारुद बोखांनो हायो। लोगोसे गंथाम BP प्लेट आरो गंथाम BP जेकेटबो बोखांनो हायो। हमजानाय सुबुंखौ कियामेग वां लेकाइनि थागिरि रुंसारि N वारजित मेथिनि फिसाज्ला 35 बोसोर बैसोनि कामिराकपम संजु मेथि उर्फे नगानबा होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सुबुंखौ आरो लोगोसे बोखांनो हानाय हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ पुलिसफोरा गावसोरनि आवथायाव लाबाय। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्ला सेसापानि कुमारपारा गामिनि दैमालु बसुमतारीया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जादों। तामुलपुर जिल्ला सेसापानि कुमारपारा गामिनि दैमालु बसुमतारीया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। प्राय 5 बिघा हायाव ड्रागन आबाद मावनानै बोसोराव 6 लाख रांसिम आरजिनो हादों। दैमालु बसुमतारीया
दैमालु बसुमतारीनि जाफुंसार जानायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों हामलायथि बावहरनानै दिन्थिफुंदों। दैमालु बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो ड्रागन आबाद मावनायखौ जागायनानै गावनि नखर आरो जिउ दानायाव मैखोमै बिफाव लाबोनो हादों। बे आबादखौ मावनानै जाफुंसार जानायखौ मोननो हादों। आथिखालाव ड्रागन आबादनि फिथाइफोरखौ फाननायाव जेबो रोखोमनि उसुबिदा गैया। ड्रागन आबादनि फिथाइफोरखौ न'आवनो फालांगिरिफ्रा लांफैयो। आथिखालाव बेनि फिथाइफ्रा बाजाराव गोबां गोहोम दं, जेराव 1 केजियाव 150 राङाव बे फिथाइफोरखौ फाननाय जायो आरो मोनफ्रोमबो दानाव 50,000यै मुलाम्फाखौ मोननो हादों। आथिखालाव दैमालु बसुमतारीया ड्रागन आबादजों लोगोसे गय बागान आरो 35 बिगा हायाव सिबिं फोनाय जादों एबा सिबिं आबाद मावदों। बेजों लोगोसेनो आथिखालनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आबाद मावनानैबो जिउआव जाफुंसार जानो हायो, नखर सामलायनो आरो गथ'फोरखौ फोरोंनो हायो होननानै फोरमायथियो तामुलपुर जिल्लानि जाखांबोनाय आबादारि दैमालु बसुमतारीया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।